So hello friends, welcome back to my channel बिरखांथि नोंथां voice chorus friends दिनै भिडिअ नोंथांनो जेनाखि गाव गावनि जब कार्डनि फैसाखौ मारै चेक खालामनाय एबा गाव गावनि जब कार्डआव हाबनाय फैसाखौ मारै चेक खालामनाय नोंथांनो दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरोंगोन ओके सो जेनाखि गाव गावनि जब कार्डनि फैसाखौ मारै चेक खालामनाय एबा गाव गावनि जब कार्ड एकाउन्टआव हाबनाय फैसाखौ मारै चेक खालामनाय नोंथांनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फोरोंगोन ओके सो आरो दाथ' गोबां हाबगासिनो दं बयनिबो जब कार्ड एकाउन्टआव फैसा ओके सो लेट्स स्टार्ट टुडेस भिडिअ फार्स्ट अफ अल नोंथाङा मा खालामदों नोंथांनि बे गुगोल क्रोम एपखौ ओपन खालामदो ओके गुगोल क्रोम एपखौ ओपन खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा सार्च बारावहाय टाइप खालामदो बे सार्च बारावहाय टाइप खालामदो NREGA ओके देन बिनि उनावहाय बेखौ टाइप खालामखांनायनि उनावहाय सार्च खालामदो ओके देन नोंथाङा बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन ओके स' फार्स्टआवहाय नुनो मोनदों नै बे लिंकआ महात्मा गान्धी नेशनेल रुरेल नङा होमबा स' बे फार्स्टनि लिंकआवनो क्लिक खालामदो ओके बिनि उनावहाय देन क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन ओके स' देन नोंथाङा मा खालामदो स' एसे जुम खालामनि आङो र' एसे जुम खालामोबा मा नोंथाङा नैबे राइट साइड खनायावहाय जब कार्ड होननाय मोनसे लिरनाय नुनो मोनगोन ओके जब कार्ड लिरनाय ओके स' आं एसे जुम खालामनि ओके स' एसे जुम खालामना खोन्थानि आं नोंथांमोननो नै राइट साइड कर्नारावहाय ओके स' नै जुम खालामबाय आङो नै नोंथाङा नायदो नै बे जब कार्ड लिरनाय दंना एसे जुम खालामना खोन्थागौनि आं नोंथांमोननो नै जब कार्ड लिरनाय दंना बे जब कार्ड लिरनायावहाय क्लिक खालामबानो जाबाय ओके देन नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन ओके स' जोंनि इण्डियाआवहाय जेसेबांनाखि स्टेट दं बे स्टेटनि नेमफोरखौहाय बेयाव देखायगोन आरोखि ना ओके स' बेयाव मेरला दं नै जोंनि इण्डियानि जेसेबांनाखि स्टेट दं बिनि स्टेटनि नेम ओके स' जोंनाथ' स्टेटआ मा आसाम नङा होमबा स' बे आसाम नालाय आसामाव क्लिक खालामबानो जाबाय स' आं आसामाव क्लिक खालामबाय स' आसामाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा मा खालामदो स' नोंथाङा बेनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन अके स' नुदोंना नोंथाङा बेबायदि इन्टारफेस स' बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन बिनि उनावहाय नोंथाङा मा नुदों स' नैबावहाय नुदोंना रिपर्टस लिरनाय दंना थ' स्टेट आसामनि देखायखाबाय नै जों सेलेक्ट खालामखाबाय नालाय आसाम स' फाइनान्सियेल इयार बेयाव फाइनान्सियेल इयार दंना बे सेलेक्ट होननाय अपसनाव क्लिक खालामनानै नोंथाङा मा फाइनान्सियेल इयारखौ चेक खालामबानो जाबाय नोंथाङा अबे इयारनि फैसा हाबनायखौ चेक खालामनो नुदों नोंथांनि बे जब कार्डआवहाय अबे इयारनि फैसा हाबनायखौ चेक खालामनो सानदों बे इयारखौ चेक खालामबानो जाबाय अके स' आंथ' दा बेवहाय 2021 नैबे गाहायथाराव दंना 2021 स' बिनिखौ नायनो नागिरदों आङो 2020निखौ स' बे दानिया आं बेयाव मा खालामदो थ' बे 2021आव क्लिक खालामबानो जाबाय स' बेवहाय अलरेडि सेलेक्ट जाखाबाय नोंथाङा बेयाव नुदोंना 2021 अके स' दानिया नोंथाङा बिनि उनावहाय मा खालामदों डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथाङा नै बेयाव नुदोंना स' बेयावहाय क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा सेलेक्ट डिस्ट्रिक्टआव स' नोंथाङा अबे डिस्ट्रिक्टनि नोंथाङा बे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय स' आंनाथ' क'क्राझार नालाय स' आंना क'क्राझार नालाय आङो क'क्राझारखौ सेलेक्ट खालामसै नै स' सेलेक्ट खालामसै आं क'क्राझारखौ देन बिनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन गाहायाव दंबावो जेनाखि ब्लक अके स' नुदोंना नोंथांनि एरियानि ब्लकआ अबे गोग्लैयो बे ब्लकखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय सेलेक्ट ब्लकआव क्लिक खालामनानैहाय अके स' ब्लकआथ' जोंना मा दिबिटला बिटिसि नैबे अके स' आं दा बे दिबिटला बिटिसिआव सेलेक्ट खालामबाय अके स' दानियाहाय नेक्स्टआवहाय दंबावो स्टेप मोनसे बे पन्सायतआ जाहैदों मा माने ग्राम पन्सायत आरोखि ना माने बिसिडिसि अके बिसिडिसि नोंसिनि बिसिडिसि एरियायावहाय गोग्लैयो बिसिडिसि अफिसा अबे स' ग्राम पन्सायत आरोखि ना बे ग्राम पन्सायतखौ नोंथाङा बिसिडिसिनि बे ग्राम पन्सायतखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय स' आं बेयाव सेलेक्ट खालामसै जोंनाथ' मा जोंना नैबे गाहायनिया गोलैयो आरोखि ना पलासुरि दिबिटला नैबे आरोखि ना स' आं बेवहाय क्लिक खालामसै दा सेलेक्ट खालामसै देन नोंथाङा मा खालामदो नोंथाङा बे प्रसिड लिरनायाव क्लिक खालामदो अके स' बे प्रसिड लिरनायाव क्लिक खालामबानो जाबाय अके प्रसिड स' आं प्रसिड लिरनायाव क्लिक खालामबाय स' बिनि उनावहाय बेबायदि फुरा डिटेल्सआ जाखाजोबगोन आरोखि ना नोंथांनि बे बिसिडिसिनि एरियायावहाय नोंथांनि बे बिसिडिसिनि आन्दारनि बे बिसिडिसियावहाय बे नोंथांनि बे बिसिडिसिनि आन्दाराव जेनाखि मोनबेसे गामिजों जेनाखि मोनबेसे गामिजों मोनसे बिसिडिसि जादों बे बिसिडिसिनि आन्दाराव थानाय गासिबो भिलेजनि गासिनिबो जब कार्ड नाम्बार एन्ड नेम जाखारजोबगोन आरोखि ना गासिनिबो बे मोनसे बिसिडिसिनि आन्दाराव मोनबेसे गामिनि दं बे गामिनि गासिबो जब कार्ड नाम्बार एन्ड नेम अके स' बेयावथ' मेरला दङ दानिया नोंथाङा नोंथांनि बे नेमखौ सार्च खालामनो थाखाय मा खालामदो स्क्रल खालामदो नागिरदो आरोखि ना थ' बिदि स्क्रल डाउन खालामनानैहाय नागिरनाङाथ' इट्स नट पसिबोल अके पसिबोल नङा एसेबां मानि बिदि स्क्रल डाउन खालामनानै नोंथांनि बे जब कार्ड नाम्बार एन्ड
नेमखौ सेलेक्ट खालामनानै एबा नोंथांनि बे जब कार्ड नाम्बार एन्ड नोंथांनि बे नेमखौ नागिरनांगौथ' पसिबल नङाना बिनि थाखाय मा खालामदो नोंथाङा बे गोजौआव नुदों दा नोंथांनि बे सिम्पलि नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि बे नामखौ सार्च खालामनो थाखाय मा खालामदो बे 3 डट आइकनाव गोजौआव दंना 3 डट आइकनाव क्लिक खालामदो देन बिनि उनावहाय नोंथाङा नैबाव नुदोंना फाइन्ड इन पेज बेयाव क्लिक खालामबानो जाबाय अके फाइन्ड इन पेज देन बिनि उनावहाय नैबाव सार्चआव नुदोंना नै गोजौआवहाय नै फाइन्ड इन पेज दा नोंथाङा बेयाव टाइप खालामदो नोंथांनि नामखौ स' आं बेवहाय दा फर एग्जाम्पलनि थाखाय नेमखौ सार्च खालामसै आरोखि ना आं टाइप खालामसिनो बिदि नाम लिरनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट जाखारफैखागोन आरोखि ना बिदि खारखोबाय थाखागोन अके थ' टिना बेयाव लिरनोसै आं टिना ब्रह्म अके टिना ब्रह्म अके टिना बाला ब्रह्म अके टिना बाला ब्रह्म स' नैबाव नुदोंना नै बिदि येल' कालारनि जाखारबाय थाखायो नै बेयाव नुबायना स' बेबायदि जागोन आरोखि ना थ' नोंथाङा नोंथांनि बे जब कार्ड नाम एन्ड जब कार्ड नाम्बारखौ डाइरेक्टलि सार्च खालामनो थाखाय मा खालामदो नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय आरोखि ना स' बिदि स्क्रल डाउन खालामनानै नागिरनायाथ' पसिबल नङाना बिराद बुरजा दङ जेनाखि नोंथांनि बे ग्राम पन्सायतआव जेनाखि मोनबेसे गामिजों मोनसे ग्राम पन्सायत जादों बेनि गामिनि गासैनिबो बेयाव खनसेनो डिटेल्सआ जाखारफिनजोबो माने जाखारखायो आरोखि ना स' बिदि बुरजायावथ' नोंथांनि बे डिटेल्सखौ नागिरनांगौआथ' पसिबल नङा नोंथांनि बे जब कार्ड नाम्बार एन्ड नोंथांनि नेमखौ नागिरनायाथ' पसिबल नङा आरोखि ना स' बिनि थाखाय मा खालामदो बिदि सार्च खालामबानो जाबाय ना होमबानो जाखारखागोन आरोखि ना स' देन नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन स' सार्च खालामबा बिदिनो नोंथांनि नामा जाखारखागोन आरोखि ना स' बेवहाय अलरेडि आं सार्च खालामनायाव बिनो जाखारखाबाय अलरेडि नै जब कार्ड नाम्बारा नै बेनो जब कार्ड नाम्बारा देन नोंथाङा नोंथांनि बे जब कार्डनि नोंथांनि बे जब कार्ड एकाउन्टनि बेलेन्सखौ चेक खालामनो थाखाय मा खालामदो नोंथांनि बे जब कार्ड नाम्बाराव सिम्पलि क्लिक खालामदो आरोखि ना नोंथांनि बे जब कार्ड नाम्बाराव क्लिक खालामदो बे टिना बाला ब्रह्मनि थ' आं बे टिना बाला ब्रह्मनि जब कार्ड नाम्बाराव क्लिक खालामसै अके स' बिनि जब कार्ड नाम्बाराव क्लिक खालामबाय आङो देन बेबायदि फुरा डिटेल्सआ जाखारफिनजोबगोन आरोखि ना नोंथांनि फुरा बे जब कार्डनि फुरा डेशबर्डआनो खुलिजोब्बाय आरोखि ना स' बेयाव नुनो मोनगोन नोंथाङा नै नायदो नोंथाङा नै फुरा नोंथांनि बे जब कार्ड आइडियानो एकदमबारे जाखारजोबखायो आरोखि ना नोंथांनि बे जब कार्डनि डिटेल्सआनो ओमफ्राय नोंथांनि बाव नै गोजौआव नुदोंना महात्मा गान्धी नेसनेल रुरेल इमप्लयमेन्ट ग्यारान्टि बेयाव लिरनाय दंखायो नै जब कार्ड नाम्बार नै जब कार्ड नाम्बारा स' ओमफ्राय नेम अफ हेड हाउस हल्ड नै नुबायना बेयाव नै टिना बाला ब्रह्म ओमफ्राय प्रमद कुमार ब्रह्म नै बेबायदि ओमफ्राय नोंथाङा केटेगरि ST डेट अफ बार्थ डेट अफ रेजिस्ट्रेसन एन्ड दा नोंथांनि भिलेज थागोन ओमफ्राय गाउन पन्सायतनि नाम ब्लकनि नाम थागोन डिस्ट्रिक्टनि नाम थागोन ओमफ्राय नै फेमिलि ID थागोन बेबायदि आरोखि ना फेमिलि ID थागोन नोंथांनि एज नोंथांनि न'खराव साबेसे मानसि दङ नै गासिबो बिदि नाम जाखारखागोन आरोखि ना नै बे गासिबो दंखायोना नै डिटेल्स जाखारखाबाय थ' स्क्रल डाउन खालामदो गासै गाहायाव स्क्रल डाउन खालामबा नुनो मोनगोन नोंथाङा नै बेनो आरोखि ना बेलेन्सआ नोंथांमोननो खिन्थानोसै आङो गाहायाव नुनो मोनदों नै बेनो ना गासिबो नै टटेल एमाउन्ट पेमेन्ट वार्क नेम माने जब कार्डनि फैसाथ' माबा मोनसे नोंथांनि बे गामि खाथि खालायावहाय माबा मोनसे खामानि जानाय एबा ब्रिज एबा माबा मोनसे दालां एबा लामा बा मोनसे कालभार्ट बानायनाय बिनि थाखायसो माने फैसा हाबखायोना माबा जब कार्डनाथ' फैसाया नङा होमबा स' बिनिनो फैसा हाबो अके स' माबा मोनसे स्किम सफैनाय बिनियानो हाबो माबा नोंथांनि गामियाव मोनसे लामा जानाय एबा माबा कालभार्ट एबा मोनसे दालां बिनि स्किमानो नोंथांनो जब कार्डआवहाय एक्सट्रा लेबार खरसा होननाय मोनसे बेबायदि हाबो आरोखि ना जब कार्डनिया बेबायदिनो जब कार्डनि बे फैसा हाबनायनि नियमा बेबायदिनो आरोखि ना नोंथांमोनहा मिथिखायो जानो हागौ स' बेयाव खोन्थानोसै आङो नै टिना बाला ब्रह्मनि स' नैबेयाव गाहायाव नुनो मोनदों नोंथाङा नायबानो जाबाय नै टिना बाला ब्रह्म स' बेनो नै डेट अफ एमाउन्ट हाबनायनि डेट आरोखि ना बेयो नै नायदो बेवहाय नै मानि हाबदोंमोन बियो नै बेयाव नुखादोंना गासिबो नै बिस्तिमपुर बाजार टु साबग्राम गरायमारि रड बे रड जानायनि थाखाय फैसा हाबदोंमोन आरोखि ना गासै बेसेबां हाबदोंमोन फैसायाहाय 4626 नुबायना बेसेबां हाबो जब कार्डनि फैसायाहाय टटेल बेसेबां दं बेनाव फैसाया गासै टिना बाला ब्रह्मनाव गासै दं नुबायना 13,896 दिनैसिम बेसेबां हाबबाय आरोखि ना फैसाया नुबायना बेसेबां हाबो थिग नोंथाङाबो बेबायदि नोंथांनि बे जब कार्डनि बेलेन्सखौ चेक खालामनायनो हागोन आरोखि ना अके स' मेरला दं नैबाव मेरला हाबनाय आरो नैबाव मेरला नाम माबा खामानिनि नाम देखायखायो नैबावहाय अबेहायबा खामानि जानायनि थाखाय हाबो जेरै रड जानाय माबा मोनसे ब्रिज जानाय
बा मोनसे कालभार्ट बानायनाय बिनि नामैनो नोंथांनि जब कार्ड एकाउन्टआवहाय फैसा हाबो आरोखि ना बे मा होनदों बेवहाय मा होनदोंमोन बेवहाय बालकजरा भिलेज टु राङामाटि हिल्स आर्ट फिलिं एन्ड सेन्ड ग्रेभेल पेट्स बिनि थाखाय मा हाबदोंमोन बिसिनाव बिनि एकाउन्टआव बिनि जब कार्ड एकाउन्टआव 3156 आरोखि ना बेबायदिनो नायनो हागोन आरोखि ना नोंथांमोना स' बेबायदिनो नायनो हागोन स' नोंथांनाव बेबायदि जुदि नोंथांनावबो बेबायदि जब कार्डआ गैयाबा जुदि मोनाखैबा नोंथाङा मा बेखौनो डाइरेक्ट मा गुगोलनिफ्राय मा सार्च खालामनानै नोंथाङा मा डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउटबो खालामना लानो हागोन आरोखि ना बेबो आरोखि ना मोनसे बेबायदिनो जब कार्डआनोखा बेनोखा नोंथांनि बे जब कार्डआव जे डिटेल्स दं बेनो ओंखारजोबखायो बेवहाय नोंनि जब कार्ड नाम्बार ओंखारगोन नोंनि नाम हासबेन्डनि नाम एसटि केटेगरि भिलेज एड्रेस गासिबो डिस्ट्रिक्ट फेमिलि आइडि नोंथांनि फेमिलियाव बेसेबां मानसि दङ स' बिनि नाम जाखाजोबगोन आरोखि ना बिनि एज मेल फिमेल बिदि जाखाजोबखागोन आरोखि ना स' बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि बे जब कार्डनि फैसा हाबनाय एबा जब कार्डनि बेलेन्सखौ चेक खालामनानै नायनो हागोन आरोखि ना स' फ्रेन्ड्स आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जेनाखि गाव गावनि जब कार्ड एकाउन्टनि फैसाखौ मारै चेक खालामनो हायो एबा गाव गावनि जब कार्ड एकाउन्टआवहाय हाबनाय फैसाखौ मारै चेक खालामनो हायो अके स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो चेनेलाव बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ लाबोयो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनै थाखाय बाय